लोगोफोर, नै आं लोगोनि रुमाव दंफैयो आरो जायफोरनो दख'ना नांगौ अनलाइन माबा खालामबानो जाबाय आरो। अनलि वान पिस सोर सोरनो नांगौ। ओमफ्राय औ नैबे आर'नाइनि ना, बेहा आननन ब्रेन्ड गैया आरो बेना आर'नाइनि सुनाय बेखौ फसायबावगोनसोहाय बयबो। नै बिबार ब्रेन्डआ हिनजाव गोदानफोर गाननो जा मोजांखा नै। बिब' हिसाबै ओरैबायदि औ दे जाबाय। ओइ सिख्लाफोर नै सोर सोर गाननो ओरैबायदि मोजां सुहोनाय आर'नाइनि बाब ओरैबायदि मोजां ना। गानबा साबसिन नुबावोसो। बिदि माबानानै खेबनांसिगोन मोनसे मोजांथार। नै जाय जाय अर्डार खालामनो कमेन्ट हरदो, मेसेन्जाराव मेसेज हरदो। नै सोर सोरनो दख'ना नांगौ नैबे न'आव दानाय लकेल नै बिदिया जा मोजां। ओइ बोखानानै खिन्थाफैलाय एसे। नोंखौ देखायथ'वा बाल। नैबे मोजांथ' दख'नाया न'नि ना लकेल लकेल दानाय। दे बेसेबाङाव हरगोन बिदिखौ? खमाव हरगोन। जाय लायो कमेन्ट हरबानो जाबाय, मेसेन्जारावबो मेसेज खालामबानो जाबाय। नै बेफोरबो मोजां आरो बिबार ब्रेन्डनिबो दङ बेनाव माखासे। सुन्दुरि ब्रेन्डबो सफैबावसिगोनसो। सुन्दुरिखौनो लामारदोहाय नोङो। ना मोजां जागोन। नै बेबो मोजां न'आव दानायसो लकेल। ए लकेल दानाय नै इन्दि जोमग्रा बेयो लकेल दानाय दोंसेनि मोजांथ'। बेहा नै बेबो लकेल। दे गाननोबो मोजां जागोन बेयो। कालारा नैबेबो मोजांथार। जाय लायो खेवमोन हरबानो जाबाय। थाब थाबनो। थाब थाबनो। 20,000सोनि सोगोरदो। औ नै जि मोजां नुदों। देनां नोंनि ब्रेन्ड फैबा आंहाबो दिहुननो माबानोसै। बेबो मोजांथार नै दख'नाया। नैबेबो दंबावो सोर सोरनो नांगौ। नैबे बिदनफोर ना मा जाखो बेलाय? एमजेखौनो लेंहरनोसै ना होमबालाय। एमजेयानो साबसिनलै बोरैबाबा। गासिबो नै इम्परटेन्टबा हमहैदो। दख'नाया बेबो मोजां आरो नैबेबो ओरै बेबो मोजांथार नै गोमो मो आयु। नैबेथ' आं थाव थावखा। सिम्पोलनो। गभर्नमेन्ट कलेजनि सिख्लाफोर। गभर्नमेन्ट कलेजनि सिख्लाफोरा गाननो आरो बैसागुनिबो जाबाय आरो। नै जा मोजां रियेलावबो मोजांथार, फैनो हागोन रियेलावबो नायफैनो हागोन, खाथियावनोखा टाउनावनो। गोसोबायदि लानानै थांनो हागोन। गोजानबो थांनांखाया बांद्राय। नैबे एखे जोबखाना एखेखौ थाथोंसै। नैबे एखेखा। नैबेखौथ' आं फसायनानै गाननो लुबैनानै थैनोसै। नैबेयो नायलाय। औ बेबो मोजांथ'। खाना। औ मोजांथार बेबो। बैसागुनि सोर सोर गाननो ना नोंहा बैसागुआव ओंखारखाना ब्रेना? बैसागुनि सिगां नै माबायावनो सफैसिगोन। नैबे पार्पल कालार। मार्चआव सलाय कालारसो होनो, सलाय कालारसो। सलाय कालार नैबेहा। नैबे दंबावो नैबेहा आलदा एसे आलदा नैबेहा एसे गोमो। ए नै गोमोआव खाथा लागा डिजाइन। बैसागुआव गाननो बयबो लांबानो जाबाय होनदो, कमेन्ट हरदो बयबो आरो ब्रेन्डबो जासिगोन। आगरा मोजांथ'। सिम्पोलबो नुदों ना? सिम्पोलबो। नैबेबो मोनसे बेबो मोजांथार कालारा। नै बिदिखौ बांसिन अर्डार खालामो दे। आंबो आगोलाव लकेल हगारदोंमोन ना। दिंखिया आगर ना मा होनदोंमोनथाय? दिंखिया आगरानो जागोनदां। ए इलाय दिंखिया आगरथ'। दिंखिया आगर। नैबेहा नै दिंखिया आगर बेबो। जाबाय दे, थाब थाब कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर, खाथियावनोखा। नै अनलाइनबो हरो ना? अनलाइनबो हरो। अनलाइनबो हरगोन, एसे गोजानब्लाबो अनलाइनबो अर्डार खालामनो हागोन आरो। नै ओरैबायदि मोजां जाबाय। नैबेहाय दंबावो नैबेहाबो बेबो सलाय आगर ना नैबेसो बेबो पार्पल नङा आवजार कालार। बेहा आगर गैया। गैला, गांसे गांथामल'मोन बेहा, गांसेल'सो। ए लांजोब्बाय आरो ना। जोब्बाय बैसागुनि, आरो बैसागुआव दाम बारायबावगोन ना। औ दानो बायखा एडभान्स ना। जाबाय। नैबे साबसिन बेनो साबसिन सोर सोर लानो गोसो नै ओरैबायदि मोजांखा नै बेबो मोजां ना आयो। गांथामाव गांसेल'सै बैसागु। आगरा एसे फिसा फिसा बैसागुआव ओरैबायदि मोजां जागोन बेयो। हाबा जागोदान आइजोफ्रा गाननो मोजां जाथारगोन आरो ना। मोजांथार नै बेहाबो कालारा। जाबाय दे।